साफ्रोमनिसिमबो हेपि फादार्स डे। गिबिसिनथारावनो सासे गिदिर अनसुला आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियावहाय हामबाय होनबावो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन बयखौबो, नोंथांमोन साफ्रोमखौबो आरो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो बे बोसोन बे रावनि गेजेरजों आफा इसोरा नोंथांमोननि गोसोआव फंसेब्लाबो बाथ्रा बुंगोन आरो नोंसोरजोंहाय रायज्लायगोन होननानै। आरो दिनैनि बे फादार्स डेआवहाय, दिनैनि बे बिफाफोरनि सानावहाय आङो बे बोसोननि गेजेरजों, बे रावनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौहाय थुलुंगा होनो सानदों। बेखौनो आं नोंसोरजोंहाय सावरायज्लायनो नागिरदों। बिफा होननायजों लोगोसे बे जाहैबाय न'खरनि सासे गागि एबा न'खरनि सासे गाहाय, माने जाहैबाय बियो सासे लिडार, सासे दैदेनग्रा। आरो बेराफारसे नायोब्ला बे जाहैबाय मा? फोरोंगिरि। लिडार होननायजों लोगोसे, दैदेनगिरि होननायजों लोगोसे न'खरनि गाहाय होननायजों लोगोसे न'खरनि सासे फोरोंगिरि। गथ'फोरनि जाहैबाय सेथि फोरोंगिरि, फार्स्ट दिनै गथ'फोरनि टिचार। बेनिखायनो जाहैबाय बिफा जायोब्ला गावनि गथ'नि सासे दैखान्थि गोनां बेक्ति, सुबुं जानो गोनां जायो। बिफा जायोब्ला गावनि गथ'नि नोजोराव सासे एग्जाम्पोल गोनां मानसि जानो नांगौ। बिनिखायनो बिफाफोर गथ'खौहाय माबादि थांनानै थानांगौ बेखौ फोरोंनाया जाहैबाय जोबोद गोनांथार। बे नङाखि नोङो मोनसे दामि स्कुलाव फोरोंगासिनो दङ, मोनसे दामि स्कुलाव नोङो सोदों, मोनसे दामि कलेजाव नोङो फोरोंनो हादों। बे नङाखि नोङो बेनो मोजां मोजां दामि दामि मुवाफोरखौ होनो हानायानोखि एबा मोजां मोजां दामि दामि ड्रेसफोरखौ होनो हानायानोखि गथ'खौ थांनानै थानायखौ फोरोंनाय जायो, बे नङा। स्कुलाव जाहैबाय लेखासो फरायो, बुहुमनि माखासे मिथिनांगौ बिसयफोरखौ मिथिनो थाखाय स्कुलावहाय फरायनाय जायो। बेयाव जाहैबाय आखल आखुखौ सोलोंहैया, बेयावहाय जाहैबाय नांगौ बायदि गियानखौ बेयाव आरजिया। मानसिनो जेरैबायदि गियान नांगौ बेखौहाय स्कुलाव मोना, जेरैबायदि आखल आखु जानो नांगौ मानसि जानायलाय बेखौ स्कुलाव मोना। बेखौ जाहैबाय न'आवसो बेखौ मोनो, न'निफ्रायसो बेखौ सोलोंबोयो, न'निफ्रायसो जाहैबाय बेखौ आरजिबोयो, बेफोर गियानखौ, बेफोर आखल आखुखौ। आरो बेफोर गासैनिबो फोरोंगिरिया जाहैबाय सासे बिफा जानानै नों, सासे बिमा जानानै नों। बेनिखायनो जाहैबाय गथ'आ माबोरै थांनानै थानांगौ बेखौ फोरोंनाया जोबोद दरकार, जोबोद गोनांथार। बे दामि ड्रेस होनो हानायानोखि बिनि थांनानै थानायखौ फोरोंनाय जायो, बे नङा। बे दामि स्कुलाव सोनो हानायानोखि बिनि नांगौ मानिखौ होजोबनाय जायो, बे नङा। मोजां आखल आखुखौ होनो हानाय जायो, बे नङा। बे कलेजावहाय, बे दामि कलेजावहाय फोरोंनो हानायानोखि गथ'खौ थांनानै थानायखौ फोरोंनाय जायो, बे नङा। नाथाय गोसोखांफ्लायनाय हिसाबै बिनि गोसोआव नों माबायदि बाथ्राफोरखौ सोनानै होदों, गोसोखांफ्लायनाय हिसाबै माबायदि मोजां गियानफोरखौ नोङो बेनो सोनानै होखो, फोरोंनानै होखो उन्दैनिफ्रायनो, बेसो मेटार खालामो, बेसो गोनांथिया। उन्दैनिफ्रायनो देरजासिम नोङो बेनो माबायदि आखल आखुखौ होबोखो, जेखौ बियो गोसोखांफ्लायनानै बियो आवगायनो हायो। बेनिखायनो बोसोन बिजाबाव जोबोद मोजाङै बे बाथ्राखौ बुंदों। बोसोन बिजाबनि लिरनाय 22 अध्याय 6 पद, माब्रै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो, अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन। नाथाय नोंनो जुदि बिफा जानानै गाज्रि आखलखौसो नोङो दिन्थियोब्ला माबेनिफ्राय बियो मोजां गियानखौ, मोजां आखलखौ सोलोंगोन ने? बिफा जानानै नोंनो जुदि दैखान्थि नङाब्ला नोंनि गथ'आ नोंनिफ्राय माबायदि मोजां गियानखौ आरजिदों नों मालाबा साननानै नायदों ने? दिनै बिफा जानानै नोंनो जुदि न'आव फैनानै लोंग्लुं फेग्लुंजों दावराव दावसि खालामोब्ला, लोंनानै फैनानै नों गावनि बिहिखौ बुफैयोब्ला, गाज्रि रावफोरजों रायोब्ला, गाज्रि बाथ्राफोरखौ बुङोब्ला नों गावनि गथ'खौ, गावनि बिहिखौ, मा नोंनि गथ'आ नोंनिफ्राय बेबायदिब्ला मोजांखौ सोलोंदों ने? मोजां गियान, मोजां आखल आखुखौ मोनदों ने? मा नों मोजां मोनगोन ने? अब्ला नोंनि फिसालाया, नोंनि फिसाजोआबो जुदि नों बायदि जायोब्ला, नों बायदि लोंनानै फैनानै न'आव दावराव दावसि खालामोब्ला, अब्ला दानिया बुं
नों मा दैखान्थि जाखो नोंनि गथ'नि, नोंनि फिसालानि, नोंनि फिसाजोनि, बिसोरनि नोजोराव नों माबायदि सासे दैखान्थि गोनां बिफा? अब्ला एग्जाम्पोल गोनां सासे व्यक्ति, एग्जाम्पोल गोनां सासे बिफा माबायदि नों जाखो? अब्ला मानोना बोसोना बुंदों, मिथिगौना? बोसोन बिजाबनि लिरनाय 20 अध्याय 7 पदआवहाय धोरोमिया आरो नंगौखौ मावग्रा बिफा जायहा दं बे मानसिया बराद गोनां। इंलिश आरो गुबुन ट्रान्सलेशनावहाय नायोब्ला बेवहाय बुंदों जाहैबाय His children are blessed after him. बिनि उनाव फैनाय गथ' गथायफ्रा बोर गोनां होननानै बुंदों। बिनि गथ'फोरा, बिनि फिसाला फिसाजोफोरा बोर गोनां। जायहा बिनि उनाव फैगासिनो दङ बिनि फिरिया बोर गोनां। माने धोरोमिया आरो नंगौखौ मावग्रा जाय बिफा दङ बिनि फिरिया, बिनि जोलैया, बिनि गथ' गथाया बोर गोनां होननानै बुंदों। दिनै नों जानो हागौ नोंनि गथ' गथायखौ नोङो जोबोद मोजां जाजानायखौ नोङो लुबैदों। या देट्स गुड। सासे बिफा जानायलाय, सासे बिमा जानायलाय जों बयबो हास्थायनो नांगौ आरो बेबायदि जोङो खांनोबो नांगौ। नों लुबैदों दिनै नोंनि गथ' गथायफोरखौ जोबोद मोजां जानायखौ नों लुबैदों, सासे मोजां मानसि जानायखौ, सासे मोजां फिसाला जानायखौ, सासे मोजां फिसाजो जानायखौ नों हास्थायदों। नोङो बुंबाय बायदों, खोन्थाबायदों, नाथाय नों माबायदि मोजां जाजानायखौथ' नों हास्थायदों। नोंल'दि गथ' गथायफोरखौ मोजां जाजानो हास्थायो बे नङा। गथ' गथायफोराबो जाहैबाय गाव गावनि बिफाफोरखौ मोजां जानायखौ हास्थायो। बिसोरबो सानो आंनि आफायाबो बेबायदि जुदि जायोमोनब्ला लोङालासिनो न'आव थाग्रा, सोबालासिनो, दावराव दावसि खालामालासिनो, लोंग्लुं फेग्लुं दावराव दावसि न'आव खालामफैयालासिनो थायोमोनब्ला। नोंनि गथ' गथायफ्राबो जाहैबाय हास्थायो नों बिफा जानायलाय नोंखौ मोजां जानायखौ। नोंल'दि नोंनि गथ' गथायफोरखौ मोजां जाजानो हास्थायो बे नङा। गथ'फोराबो जाहैबाय गावनि पेरेन्ट्सखौ, गावनि बिफाखौ दिनै हास्थायो मोजां सासे बिफा जाजानो, मोजां सासे मानसि जानायखौ, मोजां सासे बिफानि आखल आखुखौ बिसोरबो जाहैबाय हास्थायो। नाथाय नोंसिनियावनो जुदि बिफा जानानैबो धोरोमियानि आखल गैयाब्ला, नंगौखौ मावनाय गैयाब्ला, मोजांखौ बुंनाय गैयाब्ला, फंसे रावबो जुदि नोंसोरो मोजाङै बुङाब्ला, लोंनानै फैनानै जेब्लायबो गाज्रिखौनो बुङो, लोंनानै फैनानै जेब्लायबो दावराव दावसि खालामो, अब्ला मोजां मोनगोन ने नोंनि गथ' गथायफ्रा? मोजांखौ सोलोंदों ने अब्ला नोंनि गथ' गथायफ्रा? बेबायदिब्ला मा दिनै खोनासंगासिनो? जेब्लायबो बिसोरो मा डिस्टार्ब मोनो, जेब्लायबो बिसोरो मा दुखु मोनो, जेब्लायबो बिसोरनि गोसो सिङाव गाबो, जेब्लायबो बिसोरो मा बिखा खामो। आंनि बिफाया मानो बिदि, आंनि आफाया मानो बिदि, जेब्लायबो बिसोरनियाव साननाय थायो। बिनिखायनो गोसोआव ला दिनै बिफा जानायलाय धोरोमिया आरो नंगौखौ मावग्रा बिफा जायहा दं बे मानसिया बराद गोनां, बिनि जोलै, बिनि फिरिया बोर गोनां। नाथाय नोंनो गुदि जानानैबो नोंनो जुदि दिनै बेबायदिब्ला नोंनि बिथाया माबायदि जागोन? फांसे बिफांखौ मा होनदों? बिनि फिथाइनि गेजेरजोंसो सिनाय मोनो। दिनै गथ' गथायफोरा मा होनदोंमोन? इसोरनि होनाय मोनसे बिथाइ, मोनसे गिफ्ट। नाथाय नोंनो जुदि दिनै बिफां जानानै जुदि नोंनावनो जुदि मोजाङा गैयाब्ला नोंनि बिथाया माबायदि जागोन? गुदियानो जुदि थिग नङाब्ला बिजौआ, फिथाइया माबायदि जाथावथाव? बेनिखायनो बोसोनाव बुंदों, खोनासं, इफिसियारिनि लिरनाय 6 अध्याय 4 पद। बिमा बिफाफोर, नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों फिसाफोरखौ राग फोजोङा लाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माब्रै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो। बे जाहैबाय मोनसे हुकुम, मोनसे आदेश होदों। नोङो गथ' गथायफोरखौ माबायदि खांनांगौ? सासे बिफा जानानै, सासे बिमा जानानै, न'खरनि गारजेन जानानै नोङो गावनि गथ'फोरखौ माबायदि खांनांगौ मोनसे हुकुम होदों बेवहाय। गाव गावनि गथ' गथायफोरखौ ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो होननानै बुंदों। फोरबोनियाव माबोरै थानांगौ, माबोरै फोरबोनियाव थानानै जिउ खुंनो नांगौ, माबोरै आवगायनो नांगौ फोरबोजों लोगोआव थानानै, बेखौ फोरोंनो होदों। दिनै बेखौ फोरोंनो रोङिनि जाहोनावनोथ'
गोबां गथ' गथायफोरा दिनै मा गोदाव सोराव, गोबां दिनै सेंग्राफोरा, गोबां दिनै सिख्लाफोरा गोदाव सोराव जानानै दङ। लोंग्लुं फेग्लुं दिनै गोबां सेंग्राफोर दिनै इसोरखौ गिनो रोङा, गुबुन दाबसे जायगायाव थाहैदों, बिमा बिफाफोरखौ थगायहरदों। सोरबाबा गावनि गोसो थोनाय सेंग्राजों थादों, सोरबाबा गावनि गोसो थोनाय सिख्लाजों थादों, अबावबा लोंनानै बेरायगासिनो, अबावबा रुम लानानै थागासिनो। माबायदि आखल आखुखौ फोरोंखो? अब्ला बेफोर गासैनिबो जिम्मेदारि, बेफोर गासैनिबो जाहैबाय बिबाना दिनै नोंसिनावमोन। बोसोनाथ' जोबोद मोजां बुंदों, फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो होननानै। माबोरै थानांगौ दिनै नोंसोरखौल'दि मानिनांगौ बे नङा। दिनै बिमा होननानै बिफा होननानै बिमा बिफाखौल'दि रेसपेक्ट होनांगौ बे नङा। नाथाय फोरबोखौ मानिनो रोङाब्ला बिसोरो जाहैबाय नोंसिनि सिगाङावल' नम्र दद्र जागोन, नाथाय जेब्ला नोंसिनि गोजानाव थांगोन बिसोरनि आखल आखुआ सोलायगोन। जायनि जाहोनाव दिनै बिग्रायलांदोंना गोबां सेंग्राफोर, गोबां सिख्लाफोर दिनै अबावबा रिसर्टआवहाय लोंहैनाय, अबावबा थांनानै लोंनानै गोग्लैनानै थानाय, गोबां बेफोरबायदिल' नुयो दिनै। गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दे, आं गुबुनखौ बुङाखै, गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर बेफोरबायदि जालांबाय। सोरबाबा गावनि गोसो थोनाय सेंग्राजों लोंहैयो, सोरबाबा गावनि गोसो थोनाय सिख्लाखौ लानानै लोंहैयो। बेफोरबायदिजोंनो दिनैहाय जाहैबाय मा दिनफोराबो थांगासिनो, बारलांगासिनो। अब्ला बिसोरो माबायदि दिनै गावनि बिमा बिफानिफ्राय आखल आखुखौ मोनखो? माबायदि फोरोंजानायखौ बिसोरो मोनबोखो? मा दिनै कुइसना बेबायदिसो जागोन। अब्ला बिसोरो एसेबो मिथियासै नामा फोरबोखौ माबायदि गिनो नांगौ, माबायदि फोरबोनियाव थानानै जिउ खुंनो नांगौ, फोरबोखौ माबायदि मान होनो नांगौ, फोरबोखौ माबायदि मानिनो नांगौ। इसोरादि जेरावबो दङ, बिदि गासैखौबो नुयो, गासिबोदि बिनि आखायाव दङ, मा बिसोरो बेखौ मिथियासैना? जायनि जाहोनाव बे आखलखौ, बे गियानखौ सोनानै होनो रोङिनि जाहोनाव दिनै गथ'फोरा बेबायदि जादों, मिथिगौना? दिनै गथ'फोरा बेबायदि बिग्रायलांदों। ख्रिस्टियान आखल आखुखौ, फोरबोखौ माबोरै मान होनांगौ बेखौ फोरोंनो रोङिनि जाहोनाव, बिमा बिफाफोरा बेखौ थिनिनि जाहोनाव बेबायदि जालांदों। मोजां समाव उन्दै समनिफ्रायनो दिनैहाय बुंबोआसै बाइबेल फराय, आर'ज खालाम होननानै। बिफा जानानै बिफानि आखल आखुआ बिदि, नाथाय दिनै जेब्ला फिसालाया फिसाजोआ गाज्रि जादों अब्लासो थिनथाब बायदों, गिर्जा थांनांगौलै, गिर्जायाव थौलै, बेबायदि आर'ज खालामनांगौ, बाइबेल फरायनांगौ, मानिगोनलै। बेबायदिब्ला मोजां थानाय समावनो नोंसोर मानो थिनखायासै? उन्दै समावनो, बै समावनो। मानोना नोंसोर गावसोरनो बेबायदिमोन, गिर्जा थाङा, आर'ज खालामा, बाइबेल फराया, जायनि जाहोनाव बेफोरखौ फोरोंनो रोङिनि जाहोनाव That's why नोंनि गथ' गथायफोरा दिनै बेबायदि जालांदों। बेनिखायनो बिफाफोर सिरियास जादो। नों जुदि मोजां गथ' गथायफोरखौ हास्थायदोंबा, मोजां दिनै गथ'फोर जाजानो लुबैदोंब्ला, सासे गोरों, इसोरखौ गिग्रा, इसोरखौ मोजां मोनग्रा, दिनै बेबायदि फिसालाफोर फिसाजोफोर जुदि नोंसोरो हास्थायदोंब्ला, बिफा जानायनि सिगांग्रो नों बेबायदि जाग्रो। बिकज फोरोंगिरिया नोंसोर, आरो बिसोरनि जाहैबाय एग्जाम्पोल, दैखान्थिया नोंखौ नायनानै दिनै नोंनि गथ' गथायफोरा आवगायगासिनो दङ। आंनि बाबाया माबायदि जिउ खुङो। बेनिखायनो बिफाफोर जेब्लायबो धोरोमिया आरो नंगौखौ मावग्रा जा, अब्ला नोंनि उनाव फैनाय फिरिया, जोलैया बोर मोनगोन। स' मे गड ब्लेस इउ। इसोरा जों बयखौबो बे बोसोन, बे रावनि गेजेरजों बोर आरो आशीर्बाद होथों। आमेन।